बुजिनानै लादो जोंनि जेसेबां बर'नि गेजेराव IPS ओंखार APS ओंखार माबा माबि ओंखार जेबो हिलायनो हाया। मानोथो नोंलाय मानो होबथानो हायाखै? नोंनि डिपार्टमेन्टआ मानो होबथानो हायाखै? दंफाङा सान्तिपुर एरियाजों ग्रोन ग्रोन गगासिनो दङ। मानो दंफाङा साइकेलजों गगासिनो दङ? रनजित बसुमतारी दंफां होबथाग्रा लायनो आरो माबा माबि होबथाग्रा लायनो। गुड मर्निं लोगोफोर, दामानि खौरां बिजोंफोराव ना मा ओंखारदों? जिहादि मुस्लिमफोरनि जिहादि आफाद। गोदोथ' NDFBफोरखौ मोनबाथाय मोखां नायामोन, थांज्रोमल'नो गावखायोमोन आसाम सरखाराबो। खुनु अननाय होनाय मोनसे जिनिस फैयामोन। खास्रि बिस्रिनो ओरैबायदि थांखावल' गावलाबायना दोनोमोन। सासे मानसिखौ 20था 30था गुलि गावोमोन बिखायाव 16था गाहाम। मुथते बिखुंनिफ्राय खर'सिम 20-25था गुलिया साभाबिक 100% खामोन आरोखि। 16था 20था बिदि गुलि हाबनाया। बिनि उनावसो बर'आ थैयो। बेफोरबायदिमोन। दा आखाइजों बानायनाय हाथियारानो होन, मेसिनजों बानायनाय हाथियारानो होन, बा माबा मोनसे जिनिसजों आखाइयाव ग्लाभ्स गाननानै नोङो हाथियार बानाय, सिलायथ' न'आव बानायनानै दोन। मैथ' थैदों बा जिब जुनारबोथ' थैदोंना। बे न' बानायनानै दोननाय हाथियारजोंबोथ' मानसि थैयोना। खुनु थैयिनि खोथा फैया। सादारन फुजा फोरबो माबा मोनसेयाव एथम गावनायफोरजोंनो खोमाफोरा बेंगा जायो, गुस्थिफोरा जिदलाबायो, माबा मोनसे नङा माबा मोनसे खुनि जायो, नङा होनबा? थ' सेम बेफोरबायदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोजोन नोगोरावहाय हाथियार मोनदों। लकेल हेन्डमेड। बे हाथियारा सोरनि? बयबो बुंसोलायदों खौरां बिजोंफ्रावहाय जिहादि। दाना थांदोलाय जिहादिफ्रा। एबाराव जालायबायना जिहाद। आवगोल ओंखारदोंमोन लाभ जिहादनिफ्राय माबा माबि जिहाद। दा हाथियारनि जिहाद ओंखारबाय। नैबेखौसो सानना मोनाखै सार प्रमद सारमोनाथ' बै समाव जों जेब्ला हाथियार लानानै हाग्रायाव थायो अब्लानि समाव NDFBनि बंस'खौनो फोजोबनांगौलै बुंग्रामोन ना। NDFBनि मुंखौनो सिलपाथायाव उननानै स्लिम खालामनानै दैजों लुनानै खोमोरजोबनानै दोननांगौलै बुंग्राफ्रा। दाना जाहैबाय NDFB आफाद मुंखौ हाजारखि नोङो सिलपाथायाव उननानै ग्राइन्डार मेसिनाव होनानै पाउडार बायदि खालामनानै दैयाव उननानै गार, NDFBनि कालारा जेब्लायबो थाबाय थागोन। मुङा जोबजासिम फिरिनिफ्राय फिरि थाबाय थागोन। नाथायबा नैबेखौसो सानना मोनाखै। थांनाय बाराव हाग्रामा ब्रिड्जआव सासे सादारन ड्राइभार गारि सालायनानै जायोमोन। जानो हागौ बै मानसिया एक्सिडेन्ट जानायाव बाय मिस्टेक जादों। आंबो बुजिनानो मोनाखै एक्सिडेन्टनि थाखाय। दिनै बेखौ खामि हारा थनै ना मा बुफायना हरदों होननानै बुंदों। ओमफ्राय मेगनावबो माबा मोनसे आघात मोनदों। सानसे दाम्पार सालायाबा बियो गावनि बिसि फिसाफोरखौ सोलिनो हाया। बेखौ सोर बुंदों? मुस्लिम। नैबे हाग्रामा ब्रिड्ज बारनानै तुलसि जरा मोनोना, बिनि इसे सिगाङाव टार्निं मोनो, बावहाय दाम्पारबो बानायो। नाथायबा बेखौ आं भिडिअखौ खालामाखै दै, नायदों, खोनासंदों, सोर बेसेबां दामदों, सोर पर्टेला गावनि पर्टेलखौ लाना गोख्रों बाथ्रा बुंदों। नाथायबा जोंनि माखासे पर्टेलफोरा 1 साइड 2 साइड 3 साइड बेफोरबायदि जानानै
गावबा गावनि दैदेनगिरिखौ लानानै स्टुडिअ'खौनो गोमफब होदलायो नाथायबा बै गथ'नि थाखाय गोमफब होनो सम मोनासै 5 मिनिटबो मानो खारना मा फिन आरोबाव क'क्राझाराव मा ओंखारदों जिहाद डिस्ट्रिक्टआव बिटिआर सान्ति नोगोरावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ सान्ति नोगोर होनो नालाय जिहाद ओंखारदों हाथियार मोनदों नों आखाइजों बानाय बा मेसिनजों बानाय बा माबा मोनसेजों आखाइयाव ग्लाभ्स गाननानै बानाय गासैबो हाथियार बियो बै हाथियारजोंबो बै मानसियाबो थैयो नों आंहाबो थैयो गाव जायोब्ला एनडिएफबिनि समाव बै समाव गावदोंमोन गोबां मानसिखौनो गावथारदों खास्रि बिस्रिनो नाथायबा दा जिहाद मोनलायबाय मुस्लिम आफादफोरनि आखायावनो हाथियार मोनबाय मानसिफोरखौ सिगाङाव दोनलायनानै हाथियारफोरखौ बोखांबाय मानो गावनो हाया मानो गावा मा ओंथि दं मा खारन दं बावहाय होनबा बुजिनानै लादो जोंनि जेसेबां बर'नि गेजेराव आइपिएस ओंखार एपिएस ओंखार माबा माबि ओंखार जेबो हिलायनो हाया मोनथिबाय जेबो हिलायनो हाया बे जिहादनि जायगायाव जुदि बर' जिहाद जामोनलाय है बे बर' बिमा सोरबा बिमा बुरैया मेगन मोदै फुगारनानै आगोर मोननाय नङामोन सानथाम हरथाम गाबनानै आगोर मोननाय नङामोन बांगालखायसो बारग'बाय जिहादा एकदम आरामसे बारग'यो बर'नि संगठन बा बर' मानसि जानायमोनबा बेखौ हाग्रा गेजेराव लांनानै गाखारदोंमोननो थाव गावनानै दोनगौमोन बेखौ जाय बर' पुलिस साख्रि मावग्रा बिसोरबो मिथिखायो आरो जाय कामान्ड'आव साख्रि मावग्रा बिसोरबो मिथिगौ बर'फ्रा खिन्थु असमिया ना आं सिदा बुंगोन असमिया जाथिया बर'नि सायाव हाजार सान्थियानो होन मायानो होन मोजां मोना दिनै फुंनि बाहागोआव आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरो मोनसे स्टेटमेन्ट होबावनाय दङ बे जिहादनि सायावनो बेखौ दाहाय लाबोगासिनो दं कट गानो थांगासिनो दङ दिनै 26 थारिख कट गानो थांबावगासिनो दङ मिस्टार फेरेंगा बे केस होनानै दोननाय गाहैबावदि सार फेरेंगा EM रन्जित बसुमतारी खन्थाइ फरायनानै होबावदोलाय माला खन्थाइ फरायबावो रन्जित बसुमतारी EM नैबे कट गाहैबावगोन बे केसखौ कट गानानै फोजोबगोन जोंलायनो फरेस्ट हाग्रा दाननो होग्रालायनो आल्ला दालाय मानोथो नोंलाय मानो होबथानो हायाखै नोंनि डिपार्टमेन्टआ मानो होबथानो हायाखै दंफाङा सान्तिपुर एरियाजों ग्रोन ग्रोन गगासिनो दङ मिस्टार रन्जित बसुमतारी EM एक्सपायार थांसिगोन नोंसोरनि भेलिडिटिया मानो दंफाङा साइकेलजों गगासिनो दङ रन्जित बसुमतारी दंफां होबथाग्रा लायनो आरो माबा माबि होबथाग्रा लायनो खामानि गैयि बेनो डायलग मारिनानै एसे ग्रोननो माबा मोनसे फैयाबा खुद्रिनानै थालायग्रा बिटिआरनि EM बेफोरसो दंजोबो बिटिआरआवसो दङ बेफोरनो नोंसोरनि बे क'क्राझाराव जिहाद हमना मोनदोंनो सिलाय हमना मोनदोंनो मानो जेबो स्टेटमेन्ट होनो हाया नोंलाय मानो बुंनो हायाखै नायनानै दाखालि आइनुदियाव दिनैहाय सासे बांगाला बर'खौ बेगें सिफायनानै हरबाय बेफोरनो बर' जाथिनि अनफावरिया बेफोरनो बर' हारिखौ गोजौआव दैखोग्राफ्रा बेफोरनो जाथि अनफावरिनो हारि अनफावग्राय माबा माबि होनग्राफ्रा दा गोलाव बाथ्रा बुंलायलांबायलै रागा थोर बोथोर मोनो फुंजामुथि बिदि माबा माबि बुंफ्लांगारलायलांबाय थांग्रोनि थेवबो नैबे रन्जित बसुमतारीया केस होना दोनदोंमोन ना बै समावहाय माइरं हैदोंमोन लैहोर जों थांफादों लिंफानायाव थांफाबाय दाया गे खारन रन्जित बसुमतारीया नागिरगासिनो दङ नैबेखौबो फेजेननो हाया EM समा फैगासिनो दङ नोंजों जुद्ध नांगोन जोंनि फोरबोआ निर्दलियाब्लाबो नोंनि एगेन्स्टआव गेलेगोन नैबे अफ्रिया थेवबो गिया मिथिबाय बोथिसे रानना थानो हागौ जोङो थेवबो जोंनि गोसोआ
नैबेबायदि नङा अन्थाइ बायदिसो गोरा देख्रुबनो हाया दय गोलाव बाथ्रा बुंबाय सालायफोरा गिदिंलाय लांलालै लास्टाव आं मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि बानजायनायावहाय लटारि मोनसे खेला होदों नोंथांमोननो जुदि नांगौब्ला इमिडियेट अनलाइनाव लानो हागोन देरहासार इस्लारि सोमदोन बरगयारि एनिथिं एमजे आरो अफ्रि दैमारिनाव मोनगोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन स्क्रिनाव नोंथांमोना बावहाय अनलाइनाव लानो हागोन एभेलेबेल दं नांगौ बायदि गोसो बायदि मोनगोन सोरबा खिन्थु लिप मोनसेयाव 100 रुपिस दे ओमफ्राय बुक मोनसे लायोबा 600 लिप मोनसे फ्रि आरो बे खेलाया लिगेल खेला जानो थांगासिनो दङ अदालगुरियाव 2025 मायथाइनि जानुवारि 22 खालाराव 2025 जानुवारि 22 तारिखआव जानो थांगासिनो दङ लिगेल खेला